बेलाय बेलायखौनो हामबाय आंनि गावबरक चेनेल जत चिनि बुकुंबारान चेनेल दंनाय रनो जतनो हामबाय आं याफारो बेलाय बेलायखे खाकजांमा याफारै तिनि चिनि नांकुकमानि जरा ओ जरा जत फाइमान बागै तिनिनि कायसा जों साख्लायमु ओ प्रेस अंखा चिनि नांकुकमा चिनि बुकुंबारा जनजातिनि बिसिङाव बेलाय मतै हायनो सब समयनो जों बिखुब बाय दंसिनानि आबुन बागै तिनियो सिं बुकायसा आगि जों गोसाम माने चिनि जों आगियो कायसा जातिनि बागै बलंगो फिनलायजा हिमानि परियो किफिल फाइले जाखा जतनो माने सरकार रौ जोंनो काबोमानि अनुसार जों किफिल फाइले जाखा किफिल मनि परियो चिनि मानथाय जों आगियो जे थांनाय बामफ्रम आमालवा 45 कोटी टाका रां चिनि बागै सरकार जोंनो चुबा चुरिनान बागै सरकार रां बराद्द खायमानि ओ रां 2007 निफ्राय 18 पर्यन्त प्राय 22 कोटी रां खर्च खायखा पुनर्बासन हिसाबै जोंनो रिहेबिलिटेशन स्कीम रोखा रिमानि परियो 2018 हंगाय चिनि ओ स्कीम विभिन्न बांमा जगह कोरोना भाइरास रौ तुम्हारा ओंगै स्कीम बद्द ओंगै न थांगा थांमानि परे आपातत ताबुक जरा ते 22 कोटी रां जोंनो रिजागिया दं पेंडिंग ओंखाटा ओंखे आबुनि बागै तिनि साख्लाय मुंकायसा ओंखे बेलाय चिनि दुखु नामानि कक्सि कारण उ बिसिङो जों बुकुं बाराबाय बारा न आमते मा ओंलै ताम हुंकाय नायदि जों थांनाय उ जेता चिनि 23 कोटी रां बकेया तो मानि अबसर जों साइमुं कायथाम तो राबार प्लांटेशन कायसा केस उइद्र खायनानि कायसा ओंखे ताबुक जे सामानि 23 कोटी रांनि कायसा आबो तुयै जों बार प्रेस मीट खायखा चिठी रलायखा त्रिपुरा सरकार न कयखा कय मानि परे कोनो उल्लेख खायया कोनो चिनि बागै पदक्षेप से नालिया ओंखे आबोनि बागैनो जों थांनाय 22 तारिख डिसेम्बर 2025 ओ तारिखनो जों कायसा लामा कासलायजा आसाम आगरतला चिनि हाथाय कतरनो जों कासलायया कासलाय माने बिसिङो सरकारनि कायसा दल टीम थांगाटा गभर्नमेन्टनि ओंगै त्रिपुरा सरकारनि कायसा टीम थांगा थांगै जोंनो आसास दिखा माने काबुक खाटा नराव तिनि जो तीनटा दाबि तुये आचुकलाय माने नरावनि आंदोलन याकार प्रत्याहार खायलेसिरि तामखाय ओ आंदोलन जेतन दाबि सायमानि आबो चिनि बुकुंबारानि मिनिस्टार चिनि विकास बाबु ब नरावनो अफिशियली बाबिनो बिनि अफिस चेम्बर वा मीटिंग खायनानि बागै नरावनो पाबो ठीक আছে जोंबो अबन खाना कायके बेलाय जोंबो खाखालायनो चिनि आंदोलन जत तंखजां तनान बागै जों या करिनो फायलिका फायमानि परे ठीक तेनि दिन 23 तारिख डिसेम्बर 2025 आफुके 3टा समय सारिनि जोंना मीटिंग रिंखा रिंया ओंया किन्तु आबो मिनिस्टारनि अर्डार बायनो रिंयो चिनि आरो जत बंचि थिरिमानि लेटार दङो एके रिंमानि परेवा तामु लायखा जोंबो थांगा चिनि रिटार्निसनि ओंय जों जे ता तंकोसङो किफिल फाइने रावनो जों लिडार 5 जन थाङो चेम्बर एके तै जत अफिसार बो दङो एके 5 जन थांमानि बिसिङो जों अर थाङै प्राय आचु लायखा 2 मिनिट मतन आचु लायखा इंकाय डायरेक्टर ट्राइबल वेलफेयर डायरेक्टर सर बो फाइ साबायखा तिनि चिनि मिनिस्टार सर उपस्थित ओंमैया एकाय आं सागा आरि सर तामगै उपस्थित मैबा ओंखे साबले चुनो चिनि दाबिन बागै माइनुस राय खायै चुनो आसास दिनाय बा माइनै मैया वो आलोचना तो नांबले एखनराव तो चुनो आसास दिमैया बो बुसाव आछा ठीक আছে जों तो माइया न एके जों साबाय आसना एके तिनि मीटिंग कैंसिल खायदिदि आं अलरेडी सागा एके ठीक আছে कैंसिल खायसिनाय जों तैसा कयेक दिन बिसिङनो जों नावनो मीटिंग रिंफिने एके बा ठीक আছে रिंदि कुबै अरनि फाइले नायलायखा प्राय 10 दिन नायखा 15 दिन नायखा मीटिंग ओंलिया कोनो चुनो मीटिंग अरेंज खायलिया ओंखायबा जों तैसा 7 तारिख जनवरी 2026 आफुका जों अरनो फाइ जों प्रेस मीट खायखा तैसा 15 दिन डेडलाइन रिदिखा अबनि बिसिङो जोंनो मीटिंग खायनि उसितो ओंखाय आफुबो खायलिया एके ताबुक पर्यन्त कोनो
উল্লেখ করে তাবো পর্যন্ত কোনো পদক্ষেপ নালিয়া ত্রিপুরা সরকার আবন বাগৈ जों सावो नों कायसा मिनिस्टार उन्दैदै चिनि बुकुं बारान सेब्ले जों बाय जों सेब्ले नों बाहायके चिनि मिटिं कैंसल खायखाबा मिस खायखाबा नों मिटिं ठीक আছে निनि काम पाइ हिंके नों परवर्ती समयखौ मिटिं खायदि जों आबो नाहिया हेकेबा जों बा बर मानव देहर फायै जों किसा ओको मान सम्मान जों तो कुरि नों ना बबु कायसा मिनिस्टार नि मान सम्मान बबु नाना नांब्ले bo ahike de chini bukum barona thungui de taisa bud nana ni bis kawa abu ki kok de taisa bud mane ble abun bagi ekai tabu chung nayu chung to oro non political chung kono political ya chung jekhane sujog subidar o jagano chung tongnai ओंखाय ताबुक chung nayo chungno jodi se o dabi chini kaitham sanmungno tuiyei রাবার প্ল্যান্টেশন সহ কেস ঐদ্র সহ চিনি ও দাবি যেটা 23 কোটি রাং সহ তুই जोंनो 23 जोंनो ताबो चिनि त्रिपुरानि सीएम माननीय मुख्यमंत्री बनि चेम्बाराव जोंनो मा आजुगनाय मीटिंग एरेंज माखानाय जदि खायंके जों 20 तारिख फेब्रुआरी 2026 इन तारिखके रेल लामा बुका सनाय चिनि आसाम आगरतला हाथाय कतराव जों काससिनाय डाइरेक्ट तेईसा डाब्लिन हाय जों ताबुके अनिर्दिष्ट काल बागैनो जों कासलायसि जोंनो थैथु दरगारखौ लाखिचास रिदि जों आबो कोनो क्रिया जों आगे बुसिलाय दै फायजा ताबु बो जों क्रियाखौ थैनानै आइसे जों ताबु बो थैनानै राजि दं जोंनो मास मारिनाय दिनै 23 कोटी रांनो जोंनो पुनराय चालु खाय मारिनाय ओं याहिंखाय जों जेसापुनो उन्थुं दिनै आबो कोनो ग्यारेन्टी करे ताबु थैना तो वाइसास थैने बिले थाने रहले न कोनो मिनिस्टर होबे आ देसो मा आचु याबले मिनिस्टर होबाइसो बो चुनो मीटिंग अरेंज खाइ से बनि जे चुनो लेटर रिउ से बो मीटिंग कैंसिल खाइरि जों आरो थांखा माने न बो उपस्थित दंमे कारण अब तामुखा बो मनुवा मीटिंग दंफो एकेबा नों मीटिंग दंखे फुंनि सिमि सादिता जोंना ताम साय मिनिस्टर कैंसिल खाइ ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर सिनि बुहुम बारान्ता म सिनि जाति न विकास देवबर्मा बोनो कैंसिल खाइरि बसुक दिन नासिंनो जों प्राय ताबुक बाइके 21-22 एक मास नासिंखा ताबुक तेसा परवर्ती समय मीटिंग रेनाय नै डाइरेक्टर सर सामने आबो रिंलिया ताबुक जों 21-22 दिन थाया ताबुक एक मास से लाइतो नासिं माने on news no goi tomon brok ring khake nok thanai ja ताबुक न्यूज अनुगै जदि बरं रिंखा माने न जों तो थांनानि तो राजि तो तंग तंग तंफनो जों ताबुक तेसा सक्त मा खाइलेनाय तेसा कराक मा खाइलेनाय आइसे जों ताबुक मुख्यमंत्रीनि चेम्बाराव याखै जों आजुगलियाते वाइरे वाइ दर लामा कासुका वाइरे वाइ आन्दोलन खायका वाइरे वाइ दर प्रेस मिट खायका हियाबा दर दागो आ जागा 23 कोटी बागै दागो थि दं अब सरकारनि गाबलियति ना नरनि प्रोटेस्ट खायमानि इच्छा नरम ताम हाइ जों प्रोटेस्ट खायमानि नरमिया नरक खानायनादि सरकारनि गाफिलति कारण जों तो नों बाय आं सालायनानै बागै जेमन तामनाय इन्टारलुके तार हिमा हाय सालायनानै बागै हिनेसे चुना फाइ कोइ फाइखा हिंकाय बा कायसा फाइ ब्राउनि सरकारनि प्रतिनिधि से फाइ डाइरेक्टर फाइ से एसडीएम राव डीएम राव फाइ चुना कोइ फाइखा हिंके चुमा थांनाय बिला आलोचना टिबिल तो मा आचुक नाय बिले एके ओ आलोचना न से जुमाय कामगै खाया ओंबा नों ठीक আছে आचुक माय नि आलादा व्यवस्था एके नों आचुक माय हिने रियो चुना फाइके मिस खाइखा ए आबुसि चिनि क तो मुनु ताबो त्रिपुरानि सीएम बाय सहर नरक मा आसखा मिटिं अरेंज खांखाय नरकनि बुस्थानि 20 तारिखनि रूट ब्लक खाया तो तंनाय बाहा खाया तंनाय जदि मिटिं अरेंज ओइ चिनि दाबि माने आकै ठीक ठाक ओंनाय लिखित नांनाय किन्तु आबो आहाय आसुक नबाय जों मानिया आबो लिखित रिवै जोंनो काहाम खुरुमखाय बावनि माइनस रिना नांनाय ठीक आसास रिना नांनाय ओइ हांखाय जों हाय न तंनाय ता जों आबो सहज मिस खाया आमते